हेलौ लोगोफोर खुलुमबाय गासैनिसिमबो आरो नोंथांमोन गासैखौबो आं मुस्रि देरहासार नार्जारिया आंनि बे डिएन माइक्र'फ'कास चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ आं नोंथांमोनखौ बरायबावबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय URSC आबसुनि दिनै समायखिरा लाहोनाय हाबाफारि दङ URSC माने उरियाम काटारिंमा आनसलिक कमिटिनि जि दखरा आफाद दङ बे दखरा आफादखौ दिनै समायखिरा लाहोनाय मोनसे प्रग्राम दङ बिबान गथायलायनाय प्रग्राम बे प्रग्रामाव थांगोन आरो नोंथांमोननोबो आं दिन्थिनो नाजागोन बे प्रग्रामाव मा प्रग्राम लादों लाया हाबाफारि सोर आलासि फैदों फैया आं बेखौ नोंथांमोन गासैखौबो दिन्थिनो नाजागोन स' लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो बे उरियाम काटारिंमा आनसलिक दखरा एबसुनि सायाव आं बुंनो सानदों बेनि दखरा एबसुआ मा मावबोदों मावबोआखै बेखौ आं बुंनो थाङा लोगोफोर जाखिनि आंनि नोजोराव जाखिनि मावबोदों बेखौसो आं नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन लोगोफोर आरो आं एसेबां मोजाङैबो आं नोंथांमोननो क्लियार बुंनो हानाय नङा बेनि थाखाय आं निमाहा बिनो थाखाय लोगोफोर बेहाबो जुदि माबाफोर गोरोन्थि जालाङोबा स' जोंनि बे दखरा एबसुआ गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे दखरा एबसु बियो आसाम नागालेण्ड बर्डारनि एकदम सेराव थानाय मोनसे दखरा एबसु बियो स' बे हिसाबै बेयाव बेनि एबसुआ गोबां बे आसाम नागालेण्ड बर्डारखौ लानानै बे जेंनाखौ लानानै सुस्रांनायनि बिबानखौ लाबाय आरो 2012 मायथाइयाव जेब्ला जोबोद गिदिर मोनसे नागा आरो बे आसामनि जि थागिबि बे सावथालफोरखौ लानानै जों जि मोनसे न' सावलायनाय मोनसे दावराव जाबोबायमोन बे समाव न'फानानै बर'फ्रा सावफाजादों बे सिनायाव सावफाजानो होननानै जों मिथियो आरो बेसेबां बे सैथो बेखौ मिथिला फ्राय बुङो बे समाव माने रिलिफआव दोननाय समाव माने जि बिबान रुजुनबोदों एबसुआ दखरा एबसुआ बेफोरो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि बिथांमोना लादोंमोन बेवहाय नायदिंनाय अनलि बे बर'फोरखौल' होननानै नङा आदिबासियानो जा बा सोरबा जिखिनि न' सावजादों बिथांमोनखौ गोबां नायनाय मानाय बे बिबानफोरखौ बिथांमोना लाबोदोंमोन हाबाफारिखौ लाबोदोंमोन बिथांमोना स' आरो बिनि उनाव गोबां आरो जोंनि बे आसाम नागालेण्ड बर्डार जिं जाहैबाय नालाय नागाफ्रा मालाबा आसामनि जि न' लुखानाय थायो बेखौ बिथांमोना सेनो नाजायो हाफोरखौ सेनो नाजायो थ' बेफोरबायदि जेंनाफोरखौ माने जोंनि बे दखरा एबसुआ जुजिहोबाय थादों आरो लोगोफोर आरो जोंनि बे ओनसोलाव खालि बर'फोरल' नङा गोबां हारिनि सुबुंफोरबो थायो जेरै आदिबासि बांगाल मणिपुरि नेपालि आसामिस बेफोरबायदि गोबां हारिफोर जोङो ज' दङ बेवहाय स' बे हिसाबै माने बेवहाय गोबां माखासे प्रब्लेमफोरबो जायो बर'फोरनि गेजेराव थ' बेफोरखौ माने जोङो एबसुआ माने बेफोरखौ नोजोर होनानै माने अलखद समाव माने रैखा होबाय थादों आरो स' बेफोरो जोबोद मोजां मोनसे हाबाफारिफोरखौ मावबाय थायो दखरा एबसुआ जोंनि बे ओनसोलाव आरो फरायनाय लिरनाय बेफोर खेला दुला बेफोरनि सायावबो गोबां मोजां मोजां हाबाफारि लाबोबाय थायो आरो बिनि ओनसोलनि जि दैदेनगिरि दङ बिथांमोनहाबो सरकारि बिफानफोरजों रायलायनानै बेवहाय आसाम नागालेण्ड माने बर्डार एरियाखाय माने बेवहाय बायदिसिना समाव माने खेला दुला बेफोरबायदि स्पर्ट्सनि माखासे प्रग्रामबो लाबोबाय थायो जाहाथे आसाम आरो नागालेण्डनि मोनसे रिलेसना मोजां जायो बे हिसाबै माने बेफोरबायदियाव जों बर'फोरखौ बांसिन माने गुबुन हारिफ्रा मोनसे माने एसे बेलेग नोजोरजों माने नायो आरो जिहेतु बिथांमोनहा एसे माने सरकारनि बिफानफोरजोंबो बहुद क्लस थायो आरो नागाफोरजों माथो बिथांमोनहा दावराव दावसि गैया बेफोरबायदि माने माखासे गुबुन हारिनि मानसिफ्रा माने जोंखौ नायो आरो गाज्रि नोजोरजों नङा मोजां नोजोरै बिथांमोना जाहाथे एसे जोंनिफ्राय एसे दावगासिननाय बेफोरबायदि नोजोरजों माने नायो आरो जोंखौ आरो बेबायदि बिनि एबसुआ खालि बर'फोरनि जेंनाखौ लानानै बेयाव जुजिबाय थादों बे नङा माब्लाबा गुबुन हारिफ्राबो माबा मोनसे जेंना जावोबा बिथांमोनाबो जोंनिफ्राय हेल्प नागिरफैयो बिथांमोना एबसुखौ बा जोंनि बे ओनसोलनि बर' दैदेनगिरिफोरखौ माने बिथांमोनहा माने नुहुरग्रोयो आरो बे बर्डारनि सायाव जेंना जाबा बे जोंनि ओनसोलाव माबा मोनसे मेन जेंना जेंसि जायोबा आरो मेनलि माने जोंनि बर'नि जि लिडार्सफोर दङ बिथांमोना गिबिसिन नुहुरग्रोयो आरो बे जेंनाफोरनि सायाव बे जेंनाखौ सुस्रांनायनि सायाव आरो जिहेतु बेफोर मोनसे बे जोंनि ओनसोलनि बर'फोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव मोनसे खोथा जों बुंना लानांगोन जोंनि बे दखरा आफादनि सोमोन्दै आं बुंजोबनाया आं एसेबां सम्भब होननानै सानना लाया मानो होनबा बे मावदों मावाखै आं बुंनो हाया अब्लाबो आं जास्ट दिनै समायखिरा लानाय हाबाफारि दंखायो एसेल' नोंथांमोन आं जास्ट मिथिनो नाजानायल' जादोंमोन आरो लोगोफोर थ' बेनो आरो लोगोफोर बिनि दखरा एबसुआ मावबोनाय माने मोनफ्रोमबो बिथिङावनो माने जोंनि बे दखरा एबसुआ माने मेनलि रल लाबोबाय थायो आरो मोजां मोजां हाबाफोरबो मावबाय थायो आरो आङो आसा फारियो लोगोफोर दानि जि गोदान दाजानाय आफादनि बिबानगिरिफोर दङ बिथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदि हाबाफोरखौ माने आखायाव लालांबाय थागोन जाहाथे बिथांमोना मेंनाय दिन्थिया बेखिनिखौनो आसा फारिनानै दिनैनि भिडिअखौ जागायनोसै आरो लोगोफोर थ' बारा गोबाव खालामबाय थाला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै थुदो लोगोफोर लेट्स गो गोदानै सायख'जानाय बा गोदानै बिबान मोननाय आफादगिरि बिथांखौ मोननाय बिबानगिरि आफाद
आफादगिरि बिथांखौ आं बुंनायनि उनाव उन बुंलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। दाबदेरसे बिबान रुजुननाय सोद्रोमाथायनि समायखिरा बिलाइ। आफादगिरिखौ समायखिरा लाहोखांनायनि उनाव आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ समायखिरा लाहोनाय समनि नुथाय। सुजाबदेरसे बिबान रुजुननाय दिनै 16/7/2019 इं अक्ट'खालि उदियाम खाद्रों ओनसोल गेटस'नि दानि गोदान आफादगिरि जाहिर मुसाहारिनो गावनि बिबानखौ गथायदों। गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम। आफादगिरि आरो दिनै बे मेलावनो बाहागो लाफैनो हानाय बियो उननि समाव जाहाथे मोजाङै मोनसे कपारेटिभ क'रिलेसन लाखिलायनानै खामानि मावगोन। जिल्ला आफादजों मोनसे लिंक थागोन, मोनसे सम्पर्क थागोन, आनसलिकफोरजों मोनसे रिलेसन लाखिलायनानै खामानि मावलांगोन। आं बेखौ मिजिंथिदों। साबायखर थाबाय। जों सुबिदा लानानै जोंनि ओनसोलनिनो सासे लतापुरनि सासे धमतलानि 16 साब जुनियर बयस आरो गार्लस अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिपआव माने गल्ड मेडेल मोनदों बिसोरो। जों बिसोरखौ नैबे समाव माने एसे बरायनो आखायाव लादों आरो लतापुर गामिनि सानैखौबो गांसे गांसे आरनायजों बरायनो थाखाय खालामजाबाय। बयखौबो आखाइ खमसे खालामजाबाय। मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि। गोजोननाय मानगोनां बोसोनगिरि सिमां बसुमतारी सारखौ गुरै खावलायबाय। बिनि उनाव सारखौ खावलायनाय जाबाय। सावरायब्लाथ' गोबां सम लानो हायो, नाथाय मावनायासो गिदिर बाथ्रा। जों गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै एबसुनि जारिमिनाव नायोब्ला बेखौ लोरबां मोनसे जिल्ला आफाद होननानै साननाय जाया, गोख्रों जिल्ला आफाद होननानै साननाय जायो। बेखिनि मोनसे एबसुखौ मानो नांमारगौ? दा एबसुखौ मानो नांगौ होनोबा आंनियावथ' बेयाव मोनबासो बुस्थु फैयो। मोनसेया जाबाय बड' ससाइटि, मोनसेया जाबाय बड'नि इस्युसफोर, मोनसेया जाबाय बड'लेण्ड, मोनसेया जाबाय एडुकेसन, मोनसेया जाबाय जोङो सिभिल ससाइटि, आरो मोनसेया जाबाय नोंथाङा बड'नि रिफर्मेसन संस्कार। बिनिफ्राय माइनास एबसु खालामबा नायनो हायो नोंथाङा बे फुललि स्टेटिक जायो। बे गासिबो नोंथाङा नायजोबनो हायो। बड' ससाइटि, बड'नि इस्युसफोर, बड'लेण्ड, एडुकेसन प्लास रिफर्मेसन। माइनास एबसु खालामब्ला बे फुललि स्टेटिक जायो, इमभेबल जायो, बियो खारा बियो। दा जों बेखौनो रायलायबाय थायो, रिसार्च खालामबा जों बेखौनो नुयो आरो। दा बड' ससाइटिया फुल स्टेटिक जानानै दङ दिनै। बिटिएडिनि मोनब्रै जिल्लायाव नायोबाथ' बेवहाय ओरैबायदि मोनसे फिसा केसबो दिनै गामि मोनसेया सल्भ खालामाखै। बेखौ सोरनो होफैयो? एबसुनो होफैनाय जायो। दखराया मावो बेखौ, दालाया मावो बेखौ, जिल्लाया मावो। फिसा फिसा बिलफोरखौ दिनै गामि आफादा खालामब्ला गासिबो एबसुनो लाबोनानै होयो। आरो एबसुआ दिनै बर'निल' मावदों बिदिबो नंलिया, बियन्ड डेट जों बेखौ बुंदों। जों एबसुनि बाउन्डारिखौ बारलांनो गोनां जादों। एबसुनि जोनोमनि थांखिया जादोंमोन बे बर'नि थाखायनो मावगोन, बर' गामिनि थाखाय मावगोन, बर' रावनि थाखाय मावगोन, बर' सुबुंनि थाखाय मावगोन, आरो बर'खौ बिश्व दरबाराव बियो गोसार होनायाव बा बिश्व दरबारसिम लांनायाव बियो खामानि मावगोन। बे थांखिमोन एबसुनि। नाथाय दिनै एबसुआ गावनि बाउन्डारिखौ बारनानै लिमिटखौ क्रस खालामनानै जों थांनो गोनां जादों। दिनैनि एबसुआ बर'निल' मावा बियो, बेवहाय हयथ' मालाबा बांगालनिबो मावनो गोनां जादों, आदिबासिनिबो मावनो गोनां जादों, नेपालिनिबो मावनो गोनां जादों, बाङालि मिसिंनिबो मावनो गोनां जादों। दिस इज द एबसु। दिनैनि एबसुआ बेनो आरो। बिथांमोनखौ जाहाथे नैबे जोगोनार आलु ओमफ्राय बेयाव ओंखाम नै बिलाइ दालि
ओमफ्राय नैबे अमा बेदर बे बयलार नैबे थाइबें थ' लोगोफोर दायो प्रग्रामा जोब्बाय आलासि बिथांमोनाबो थांजोब्बाय स' आंबो थांबाय थानोसै स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थां आरो लोगोसे बे खाथियाव थानाय बेल बटनखौ नोंथांमोना शेयारनानै होलां जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होनायफ्रा नोंथांनाव जाहाथे फार्स्ट सौहैयो स' लोगोफोर बेखिनिखौनो आसा फारिनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय बाय बाय लोगोफोर